जौथायाव जोंनि धोरोम गुरुफोरा जेखि धोरोमावनो थायाथों मानो ब्रह्म बाथौ ख्रिस्टियान सत्संगी कृष्ण गुरु जेखि धोरोमावनो थायाथों मानो मोनसे मिसकनसेप्शन होदों जे बैसागुआ बियो धोरोमनि फोरबो होननानै। बेखौ दिनै जोंनि गोदान फिरिया दिन्थिनो हानांगोन। बे ख्रिस्टियान धोरोमाव थानाय जोंनि फंबाय बिनानावमोना गेदेमा दैदेनगिरिफोरा ब्रह्म धोरोमाव थानाय जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरा सत्संगी धोरोमाव थानाय जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरा कृष्ण गुरु धोरोमाव थानाय जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनो जोङो बुजिहोनो फोरोंनांगोन। जों गोदान फिरिया नै बर'नि बैसागु फोरबोआ बोथोरनिसो मोनसे फोरबो, बेयो धोरोमनि फोरबो नङा। आरो बेखौ जोङो जेखि धोरोमाव थायाथों मानो बर'नि मोनथाखौ नोजोर बोनानै बर'नि गेरेमसा हारि दानायनि जा सानस्रिखौ जोंनो बड'फा इउ एन ब्रह्मआ होलांबाय। माहारियारि बादखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों आरो गुबुन हारिजों फेर फाथिनो थाखाय जोङो सिगांनोब्ला जोङो जेखि धोरोमावनो थायाथों मानो मोनसेल' लामा दङ, बे जादों बर'नि फोरबोखौ फालिनाय। आरो बे फालिनायनि गेजेरजों जों बर' हारिया जेखि धोरोम लायाथों मानो जोङो बर'फ्रा खौसे होननानै फोरमायना होनो सिगांबोनांगोन आरो हानांगोन। होमब्लासो दिनैनि बे जुगाव मेलेमनि दावहायाव गोसोनि दावहायाव जोङो सुथुरखौ फेजेननो हागोन आरो जै मै जानानै बर' हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो हागोन। गोजोननाय मोनदों जोंनि सरकारा दिनै मोनसे समनि जारिमिना मोनदांस' हायै समनि जोंहा मोनसे आसार खान्थि दङमोन। आर'नाइजों गेदेरखौ मान बावनानै खुलुमनाय आरो उन्दैफोरखौ गेदेरफोरा आशीर्बाद होनाय। गेजेर समाव जोंनि माखासे गोरोन्थि साननाय हनायनि थाखाय जेखि धोरोमावनो थायाथों मानो बेफोर हुदाफ्रा जोंनिफ्राय जानगारलांबायमोन। नाथाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बेखौ जोङो बुरखांफिननो हादों, जोङो गेदेरफोरखौ मान होफिननो हादों। नंखायनो बे हुदाखौ जोङो लाखिलांनांगोन आरो जोंनि फंबाय बिनानाव जोंनि गेदेमाफोरा बेखौ जोङो थोंजोङै नोजोर बोनांगोन। फै जोङो खौसे जानानै माहारियारि फोरबोखौ फालिनायजों लोगोसे जेखि धोरोमावनो थायाथों मानो बै धोरोमनि खान्थि बायदियै जोङो माहारियारि फोरबोखौ जों फालिनो हायो। बेफोरबायदि नेमखान्थिजों जोङो बर' हारिखौ बोखांनि होननानै सिगांबोनांगोन। आरो दिनैनि जा कम्पिटिसन, बे कम्पिटिसना मोनसे आब्रुथि गोनां कम्पिटिसन, जायखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बुरखांफिनदों। जोङो लामा सामा मोसानानै जाग्लुं खालामनानै खान्थिनि बाहेरायाव थांनानै जोंनि आब्रुथि गैयै महरखौ दिन्थिबोबाय थादोंमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै गासैबो धोरोमनि मानसिफोरखौ बर' फरायसाफोरखौ ज' खालामनानै मोनसे थावनियावहाय बैसागो फोरबो फालिनायनि हाबाफारि लानाया जोंनि थाखाय गुन गोनां मोनसे खान्थिजों समान। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हामबाय होनदों। दिनैनि बे बेंटल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि आइफवालि गामियावहाय बे हाबाफारिखौ लाबाय। आरो दिनैनि बे कम्पिटिसनाव जेननाय आरो देरहानाया थाखागोन, नाथाय जोंनि हारिमुनि आसार खान्थिखौ जोङो देखायनो हानायासो जोंनि गोनां बाथ्रा। जेखियानो जायाथों फार्स्ट प्राइज, सेकेन्ड प्राइज, थार्ड प्राइज मोनथामखौबो आंनिफ्राय होनो होननानै आं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बानजाय आफादनो फोरमायथि होनानै आं साफ्रोमनोबो आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ हरबावनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।